चिरां जिल्ला आस्राबारि दावगाफु क्लाबनि बानजायनायाव आस्राबारि एमबि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थामथि फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंदों। मख'जाथावदि फैबाय थानाय 15 आगस्ट एबा भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आरो गोथौ गामिफोराव थानाय गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ गेलेनाय फोथाराव दावगाहोनायनि थांखिजों दिनै चिरां जिल्ला आस्राबारि दावगाफु क्लाबा 7 आगस्टनिफ्राय 15 आगस्टसिम 9 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों थामथि फुटबल टुर्नामेन्ट हाबाफारि खुंनाय जादों। आस्राबारि गामिनिनो आफादगिरि लोगोसे समाज सिबिग्रा अनजन बसुमतारिया दिनै थामथि फुटबल टुर्नामेन्टखौ रिबन हानानै बेखेवजेनना होयो। लोगोसे बे हाबाफारियाव डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङाबो आलासि महरै बाहागो लायो आरो बे ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोनफोरखौ गेलेनाय फोथाराव दावगालांनो थाखाय गावनि बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगाखांहोयो। आसा मानगोनां जोंनि मिडिया नोंथांनिसिम आं दिनैनि बे फुटबल मेचखौ लोब्बा लानानै 15 आगस्टखौ लोब्बा लानानै जों दिनै गामियावहाय जोंगा मागा दिनै जोङो बोसोरफ्रामबो जोंहा खेला होयोमोन। दा बै समाव कर'नानि थाखाय जोङो गेजेर ससेयाव पेन्डिं जादों। जोंहा दा थामथि फुटबल मेच बादायलायनाय देग्लाय जों स्टार्ट खालामफिनबाय। दा बेवहायनो ओरैनो जितु माने गामि ओनसोलफ्राव गथ'फ्रा जितु ओरैनो थायालासिनो जितु जों फुटबल गेलेनाय बादायलायनानै जोंहा दाब दाब जायगायाव बिदिनो खेलाखौ गिदिर गिदिर जितु गेलेहैनो हायो आरो ओरैनो थायालासिनो टाइमखौ बेकार खालामालासिनो बेफोरबायदि बादायलायनाय हाबाफारियाव जितु जोंनि बेकार सेंग्राफ्रा बेकार थायालासिनो बयबो खेलाखौ बादायलायनाय गोसो होगोन होननानै जों सानो आरो गामि ओनसोलखौ जोङो गथ'फोरखौ मोजाङै मोजां डेकारेसन खालामलांनो थाखाय डेभेलप जालांनो थाखाय बे मेचखौ दिनै बादायलायनाय फुटबल मेचखौ जोङो होनाय जादों आरो जा बोसोरफ्रोमबो बे फुटबल बादायलायनाय हाबाफारिया जोंनि आस्राबारि दावगाफु क्लाबाव जाबाय थागोन। जोंहा दिनै 7 अक्ट' 2022 इं मायथाइ जोंहा 15 आगस्ट खालि जोंनि जोबनाय हाबाफारिखौ जों फाइनाल खालामहैगोन। दा दिनैनि हाबाफारिखौ दिनैनि जोंहा फुटबल बादायलायनायखौ जों दिनै बेखेवनाय जाबाय। बेखेवगिरि हिसाबै दिनै आं फंनैसो जिखुनु बेवहाय गासै जोंनि गेलेगिरि जितु इयां सेंग्राफोरखौ मोजां जालांगोन आरो मोजां गेलेगोन साननानै आङो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जितु गोसो होलायनानै गेलेगोन आरो मोजां डेभेलप जालांगोन जोंनि बर'फ्रा बा गोबां बे गेलेनायाव बयबो दाब दाब जायगायाव जितु हरिचरन नार्जारि बिथांमोन बायदि गेलेनानै जितु नामजादा जानो हायो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय। आच्छा नोंथां मिडियानिसिमबो फैनायनि थाखाय जोङो आस्राबारि दावगाफु क्लाबनि आं प्रेसिडेन्ट जानानै साबायखरजों लोगोसे गोजोननाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसे गासै ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोनखौबो जों खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दा बेनोदि जोङो 15 आगस्टखौ लोब्बा लानानै देग्लाय थार्ड फुटबल मेच बेखौ जों सोलिहोदों। बेखौ जोङो 2019आव खेलाखौ स्टार्ट खालामजेनदोंमोन। बेनिफ्राय लकडाउन कर'नानि लकडाउननि थाखाय 2020आव ड्रप थादों। 2021 उनाव जों आरो रिस्टार्ट खालामफिनदों खेलाखौ। दा बेनिफ्राय 2022आव जोंहा थार्ड टाइम फुटबल मेच जादों आरो बेजों लोगोसे जों फैबाय थानाय समावबो 15 आगस्टखौ लोब्बा लानानै खेलाखौ सहायलांबाय थागोन। ओरैनो फाइनालसिमाव देरहासार जाग्राफोरनो मा मा बान्था होनाय जादों? आच्छा फाइनाल दङ। उइनारनि थाखाय जोङो 10,000 मानि प्राइजजों ट्रफि मोनसे हरफागोन आरो रानार्स आपनो थाखाय 6,000 उइथ ट्रफि आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय 500 उइथ ट्रफि। दिनै जागायजेननाय खेलाया सोर सोरनि गेजेराव जाखो? दा जागायजेननायाव दङ जोंना सेरफांगुरि भार्सेस रुनिकाटा हाई सेकेन्डारि स्कुल। सेरफांगुरिनि क्लाबा मा नाममोनथाय? ओरैनो नोंथांमोना मा थांखिजों
गेलेगिरिफोरखौ लानानै जेनेबा मा थांखिजों नोंथांमोना बे टुर्नामेन्टखौ खालामनाय जायो? आदसा गेलेनायखौ थांखिया जायो होमबा जोंनि गामि ओनसोलाव बहुतखिनि मानसियानो बिदि फुटबल मेट्चजों इनकारेज जानानै जेनेबा गावनि प्रफेसनेल बे खेलाखौ लानो हायोबा बुहुत गावनि लाइफ दानो थाखायबो लामा ओंखारो दा बेखौ जोङो गामि एरियानि माखासे मानसिफोरखौ गेलेनायजों लोगोसे फरायनायखौ थाफाखानांगोन। दा गेलेनायजोंनो बुहुत मानसिया गावबा गावनि लाइफखौ दानो हायो। एग्जाम्पोल हिसाबै जोंहा दं बर'निनो सासे हलिचरन नार्जारी सार, बिथाङाबो दा गावनि लाइफआव गोजोनै संसार जालांनो हादों। दा बेखौ जोंबो गामि एरियानि मानसिफोरखौ जोंनि बे उन्दै बा जोंनिफ्राय देरसिन बिथांमोनखौबो गेलेनो इनकारेज होनो थाखाय जों दिनै बे खेलाखौ होनाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।